खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अदालगुरिनि सा डिमाकुसियाव मैदेरनि उदखार नखरसेनिनो साथाम सुबुंफोरनि सायाव गाग्लोबफैदों हाग्रानि मैदेरा फोरमायथिनो गोनांदि अदालगुरियाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानाया गोदान खोथा नङा मैदेर थाग्रा गोबां जायगाफोरावनो मानसिफ्रा दखल खालामनानै थादों जायनि जाहोनाव मैदेरफोरा आदार नागिरनानै फैनानै सुबुंनि सायाव गाग्लोबलाङो माब्लाबा समाव मैदेराबो मोब्लिबजों बोगथाब जानानै थैनो गोनां जायो माब्लाबा दै खराव गलांनानै थैनो गोनां जायो थिग बेबायदिनो हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै सुबुं थाग्रा जायगायाव फैनानै सा डिमाकुसिनि नखरसेनिनो साथाम सुबुंखौ गाग्लोबदों जायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो सानैया जोखोम जादों जायनि थाखाय बिथांमोनखौ GMC8 देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों आरो बिथांमोनहाबो जिउजों जुजिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय सुबुङा 80 बोसोर बैसोनिमोन मुङा सुरेन बैश्य आरो जोखोम जानाय सानैनि मुङा बन्ति बैश्य आरो सुमन बैश्य आसाम केबिनेटआव माखासे गोनां थांखि लादों आसाम सोरखारा आसाम केबिनेटआव लानाय थांखिफोरनि मादाव माखासे थांखिफोरा जाहैबाय जायनाखि हायार सेकेन्डारि आनजादाव मोजां जौखोन्दो लाखिनाय फरायसाफोरनो स्कुटि होबोदों बे बोसोरावबो गोबां जौखोन्दो मोननाय फरायसुला आरो फरायसुलिफोरनो स्कुटिखौ होनो थांखि लाबाय 60 जौखोन्दो आरो बेनि गोबां जौखोन्दो मोननाय फरायसुलिफोरनो स्कुटिखौ होनाय जागोन आरो 75 जौखोन्दो आरो बेनि गोबां जौखोन्दो मोननाय फरायसुलाफोरनो स्कुटिखौ होनाय जागोन नाथाय फैगौ बोसोरनिफ्राय फरायसुला आरो फरायसुलिफोरनि थाखाय जौखोन्दोखौ समान खालामनाय जागोन 75 जौखोन्दो आरो बेनि गोबां जौखोन्दो मोनोब्लासो स्कुटिखौ हौवा आरो हिन्जाव फरायसाफोरनो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो थाखो 9आव फरायनाय 3,78,000 फरायसुला आरो फरायसुलिफोरनो साइकेल होनो थांखि लादों आसाम केबिनेटआव जेरावनाखि गोबां फरायसाफोरा गोलाव लामा हान्थिनानै फरायसालियाव फैनो गोनां जायो बिथांमोना जाहाथे जेबो जेंना मोननो गोनां जाया आरो सम मथे फरायसालियाव सफैनो हायो बेनि थाखाय 3,78,000 फरायसाफोरनो साइकेल होनो थांखि लाबाय बेफोरनि अनगायैबो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों गोदानै 7 लाख मुलाम्फायारिफोरा सेप्तेम्बर दाननि 10 अक्ट'निफ्राय 1,250 राङै मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो लासैनो 1,250 रांखौ 1,400 रां बानायगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रेशन कार्डनि बेलायावबो 40 लाख गोदान मुलाम्फायारिफोरा बेसेन नाङै माइरंखौ मोननो हानायजों लोगोसे बोसोरसेयाव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथायखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथिनो गोनांदि बेसेन नाङै माइरं मोननो थाखाय बोसोरसेनि इनकामखौ 2,25 लाखनिफ्राय 4 लाख रांसिम खालामनानै होनाय जाबाय अदेबानि 4 लाख रांनि बारा जानो मोननाय नङा सासे ट्राइबेल सुबुंनि सायाव बिजेपिनि सासे दैदेनगिरिया हासुनानै होनाय भिडिअआ समाज बिजोङाव गोसारदों बिजेपिनि MLA केदारनाथ शुक्लाजों खाथि सोमोन्दो थानाय बिजेपिनि दैदेनगिरि प्रवेश शुक्लाया सिगारेट सोबै ट्राइबेल सुबुंनि मोखां खर' आरो मोदोम गासैयावबो हासुनानै होदों जाय समाज बिजोङाव जोबोद गोसारदों आरो गोबां सुबुंफोरानो सुबुंथिनि हेंथा बे खामानि मावनायखौ लानानै सोंखारिदों बे जाथाया मध्य प्रदेशनि सिधि जिल्लायाव जादों जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा सोंखारिनायनि अनगायैबो ट्राइबेल फरायसा आफादजों लोगोसे बेरेखा दोलोआबो सोंखारिदों बिजेपि दोलोआरि ट्राइबेल आरो दलित सुबुंफोरखौ मुगैयो बासैया बे जाथायजोंनो रोखा जादों होननानै फोरमायथिदों कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआबो ट्राइबेल आरो दलितफोरनि सायाव बेबायदि हाराहास्ति खालामनाया बिजेपि सोरखाराव बांबोदों होननानैबो बुंथिबावो बिथां राहुल गान्धीआ कंग्रेसनि गाहाय नेतारि प्रियंका गान्धी बिथाङाबो जाथायखौ लानानै सोंखारिदों मध्य प्रदेशआव बिजेपिनि गोलाव सम सोरखार सालायनायाव ट्राइबेलफोरनि सायाव हाराहास्ति खालामनायनि 30,400 केसआ सोराङाव फैदों होननानै फोरमायथिदों आरो ट्राइबेल सुबुंफोरनि गांनाय उखैनायखौ लानानै बिजेपि दोलोआ बेसेन गैयै खोथाल' होबोदों नाथाय ट्राइबेलफोरनि सायाव जानाय हाराहास्तिखौ फोजोबनो थाखाय सोरखारा मानो राहा लायाखै होननानै बुंथिदों प्रियंका गान्धीआ ओजोंहाय ट्राइबेल सुबुंनि सायाव बिजेपिनि दैदेनगिरि प्रवेश शुक्लाया बेबायदि सुबुंथि गैयै आखु बाहायनायखौ लानानै गोबाङानो बेनि हेंथा राहा लानो थाखाय दाबि दैखांदों जायनि थाखाय प्रवेश शुक्लाखौबो एरेस्ट खालामनाय जादों आरो बिथांनि न'आ आयेन बेरेखायै लुनाय होनानै न'खौबो सिफायनानै होनाय जादों
रायजोआव गोबां बांदों HIV पजिटिभ। रायजोनि तिनसुकिया जिल्लायाव लाइमोनफोरनि देहायाव HIV पजिटिभ जानाया गोबां बांदों होननानै फोरमायथिदों जिल्ला एइड्स सामलाय आफादनि डक्टर रानी गगৈ बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय बोसोराव लाइमोनफोरनि देहायाव बेसेबां HIV पजिटिभ मोननाय जादोंमोन देग्लाय 3 निफ्राय 6 दाननि गेजेरावनो बेनि 50% गोबां जादों। बांसिनै 18 निफ्राय 30 बोसोर बैसोनि सेंग्राफोरनि देहायाव HIV पजिटिभखौ मोननाय जादों होननानै मिथिहोदों। ड्राग्स लानायनि थाखायनो HIV पजिटिभ जानाया बांदों। गंसे सिरिनजोंनो गोबां सुबुंफोरा ड्राग्स लानायनि जाहोनाव HIV पजिटिभ बेरामा गोसारदों। बेनिखायनो स्कुलनिफ्राय लानानै डिग्री फरायनाय फरायसाफोरखौ सांग्रांथि होनाय जादों होननानै फोरमायथिदों डक्टर रानी गगैआ। मा जाहोननि थाखाय एड्स बेराम जायो, टिबि बेराम जायो आरो माबोरै बेफोर बेरामनिफ्राय गोजानाव थानो हायो बेफोरनि सायाव फरायसाफोरखौ सांग्रांथि होनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे जाहाथे ओनसोलनि रायजो राजा आरो दोलो आफादफोरा लाइमोनफोरनि ड्राग्स बाहायनायनि सायाव नोजोर होयो। मानोना ड्राग्स बाहायनाया खम जायोब्लानो HIV पजिटिभ जानायाबो खम जालांगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बियाब दाफामनायखौ लानानै UPPL आरो BPFनि गेजेराव दान्थे बिदान्थे आरो गोबां सोंखारिलायनाय। नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरनि सोंखारिलायनाया जोंनि रायजो राजाफोरनि माबाफोर मुलाम्फा लाबोनो हागोन ना खहासो लाबोगोन? मसलपुराव राकेश ब्रह्मनि दैदेननायाव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै UPPL दोलोआ खुद्रिदों। बियाब दाफामनायखौ लानानै राजखान्थि खालामनायनि अजद होदों हाग्रामा महिलारिनि सायाव, जायनि थाखाय राकेश ब्रह्मजों लोगोसे UPPLनि मावथिफोरा हाग्रामा महिलारिनि मुसुखा बानायनानै अर सावनानै होदों, गाफ्लेदों, लावथिजों बुदों आरो हाग्रामा महिलारिखौ सोंखारिदों। राकेश ब्रह्मआ फोरमायथिदों दि डिलिमिटेसनखौ लानानै हाग्रामा महिलारिया राजखान्थि खालामदों। बिटिआरआव गोजोन थासारि फैबायमोन, बे थासारिखौ हाग्रामा महिलारिया गाज्रि खालामदों होननानै बुंथिदों राकेश ब्रह्मआ। बेनि अनगायैबो अदालगुरिखौ दरं लकसभाजों सरजाबनाय आरो अदालगुरि लकसभा बियाब मोननो हायियाव UPPLनि आखाइ दं होननानै हाग्रामा महिलारिया जि अजद होदों बेयो सोंखारिजाथाव होननानैबो बुंथियो राकेश ब्रह्मआ। उल्था फारसेथिं BTC गोरोबथायाव थानाय बायदियै BTCआव मोननै लकसभा बियाब नांगौनि दाबिजों सानफ्रोमबो धरनायाव जिरायदों हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ। 1 जुलाइनिफ्राय 7 जुलाइसिम धरना होनाय जागोन। बेनि उनाव दिल्लीयाव थांनानै भारतनि बिसायख'थि आयगनो गोसोखां बिलाइ गथायहैगोन आरो आसाम सोरखार, भारत सोरखारनोबो गोसोखां बिलाइ गथायगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि प्रमद बर'आ केबिनेटआव थांखि लानानै भारत सोरखार, आसाम सोरखार आरो बिसायख'थि आयगनो दैथायहरोब्लानो जायो। अदालगुरि लकसभा नांगौनि थाखाय 11 जुलाइआव BTC एसेम्ब्लियाव सावरायनानै जाहाथे थांखि लायो बेनि थाखायबो प्रमद बर'खौ खनले खनले खावलायदों। नाथाय बिथांमोननिफ्राय जेबो आसा खालामनो हाया आरो 11 जुलाइआव एसेम्ब्लियाव अदालगुरि बियाब दानांगौखौ लानानै रायज्लायाबा BPFनि MCLAफोरा एसेम्ब्लिखौ बयकट खालामगोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै UPPL दोलोनि बिथांमोनहा जेरैबायदि बमा गावनानै रंजादों आरो जों जेरै लुबैदोंमोन बेबायदिनो जादों होननानै बुंथिदों। बेजों बुजिनो हायोदि बिथांमोनहा BTCनि मोनद' बियाबखौ दरंआव हरनायाव UPPLनि आखाइ दं होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों दि प्रमद बर'आ बेफोर खामानिखौ माब्लाबाबो मावनाय नङा। मानोना बिथाङा गावखौ लानानैनो मुखुब आरो रायजो राजाखौ लानानै मुखुब नङा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे प्रमद बर'आ BTC सेक्रेटारियेटनि मावख'आवनो 5 स्टार थाखोनि ओंखाम संग्रा खथा बानायनानै लादों, जेराव बिथाङा BTCनि रांजों ना बेदर बायदिसिना संनानै जायो। हारसिंनो 1 केजि बेदर जायो होननानैबो प्रमद बर'खौ बुंथियो हाग्रामा महिलारिया। आरो बेबायदियाव बिथाङा BTCनि रायजो राजाफोरनि माबोरै खामानि मावगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। दान मोननै फरायसालिफोरा बन्द जानानै थानायनि उनाव फरायसालिफोरखौ बेखेवफिननाय जाबाय मणिपुर रायजोआव। फरायसाफोरनि फरायनायखौ सिगांनि बायदि खालामफिननो थाखाय फरायसालिखौ बेखेवनानै होफिननाय जाबाय। थांनाय 3 मेआव जेब्ला मिथि हारिनो ST खथा होनायखौ लानानै मिथि हारि आरो कुकि हारिनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन, बै समनिफ्रायनो मणिपुर रायजोआव फरायसालिफोरा बन्द जादोंमोन। दा थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिमखौ बेखेवनानै होबाय, जेराव माखासे फरायसाफोरा फरायसालियावबो थांदों। जायनाखि मणिपुर रायजोआव थासारिया आबुङै मोजाङाव फैयाखै, बेनिखायनो गोबां फरायसाफोरानो फरायसालियाव नुजाथि फैयाखै। बेनि अनगायैबो हान्था मेला थांलाय फैलाय राहा गैयैनि थाखायबो फरायसालियाव फरायसाफोरा नुजाथि फैयाखै। मख'नो गोनांदि मणिपुर रायजोनि गिबि मन्थ्रि एन बिरेन सिंहनि बिथोन बायदियैनो फरायसालिफोरखौ मणिपुर रायजोआव बेखेवफिननाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला मणिपुर रायजोआव गासै 4617 फरायसालिफोर दं। बेनि मादाव गं 96 फरायसालिफोराव रिलिफ केम्प थानायनि थाखाय फरायसालिफोरखौ बेखेवनो हायाखै।
फैबाय थानाय समाव जों पेट्रलखौ 15 राङावनो लिटारसे मोननो हागोन। खोथाखौ फोथायनो गोब्राब मोनदों नङासै? नाथाय 15 राङावनो लिटारसे पेट्रल मोननो हागोन होननानै मिरुनि मन्त्रि नितिन गाडकारि बिथाङा फोसावदों। जायनाखि लक सभा बिसायख'थिया खाथियाव सफैबाय, बेनिखायनो बिसायख'थिखौ नोजोर होनानै दैदेनगिरिफोरनि राव रायज्लायनायाबो सालायहांनो हमबाय। थिग बेबायदिनो राजस्थानाव बिजेपि दोलोआ लानाय रेलियाव मिरुनि मन्त्रि नितिन गाडकारि बिथाङा नुजाथि हैदोंमोन, जेराव आबादारिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय माखासे बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। इथानलजों खारनो हाग्रा गारि दिहुनगोन। फैगौ आगस्ट दानाव टय'टा कम्पानिया गारिखौ दिहुनगोन, जेराव 60% इथानल आरो 40% मोब्लिबजों गारिया खारनो हागोन आरो बेनि गरखौ लायोब्ला पेट्रलखौ लिटारसेयाव 15 राङावनो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों नितिन गाडकारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि इथानल आरो मोब्लिबजों खारग्रा गारि दिहुननायनि उनाव गुबुननिफ्राय जोंनियाव मुवा बेसाद हाबफैनाया खम जागोन। 16 लाख कौटि रांनि मुवा बेसाद सौफैयोमोन। बे रांखौ दा आबादारिनि न'आव हरनो हासिगोन। बेजों आबादारिफोरनि फिसाफोरा खामानिखौ मोनगोन आरो जौगानाय फैगोन होननानै बुंथिदों मिरुनि मन्त्रि नितिन गाडकारि बिथाङा। मिथिहोनाय साननैसो आं खौरां फोसावनो हानाय नङा। माखासे उसुबिदानि थाखाय साननैसो खौरांखौ फोसावनो हानाय नङा। बेनि उनाव आं सिगांनि बायदियैनो सानफ्रामबो खौरांखौ फोसावफिनगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।